सारा माबायदि दिनैनि नैबे सेमि फाइनाल बड'लेण्ड आरो कार्बि आलं बिथांमोननि अट'नमास काउन्सिलनि जि गेलेनो गोनां बे सेमि फाइनालखौ नुगोनखौ नुनानै थारैनो आं जोबोद गोजोननाय मोनदों। दिनैनि खेला जानो हागौ जोबोद हिट जागोन, मानो होनबा जोङो नुबाय दङ बड'लेण्डनि जाय गेलेग्रा बिथांमोना जोबोद मोजां गेलेबाय दङ आरो आसा खालामो दिनैनि बे सेमि फाइनालाव देरहानानै फाइनालसिम गोरलैयैनो सहैगोन आरो फाइनालावबो फैगौ 23 अक्ट'बर क'क्राझारनि साइ स्टेडियामाव देरहागोनखौ आं आसा खालामनाय जाथारगोन। जोंनि बिटिआरनि जाय गेलेग्रा बिथांखौ आङो जे जागायखालिनो नुखादों, बिथांमोना जोबोद मोजां गेलेदों आरो गेलेबाय दङ आरो फाइनालावबो मोजाङै गेलेगोन आरो देरहागोन होननानै आसा दङ। गोजोन्थों। UPPL তেখেতকো এখন আৰণেৰে আদৰণি জনাব কাৰণে बेफोरबायदि गोबां स्टेजाव माबा माबि लेक्सार होनानै जों गोबां होसो जाबाय। दा बिनिखायनो बेफोरबायदि लेक्सार होनायखौ गारथारबायमोन रायजो नोंथांमोन, गारथारबायमोन। आरो गारबाबो नोंथांमोन बायदि समायनाखौ नुवा नालाय। दा न'आव थानायबा नोंथांमोन बायदि समायनाखौ नुनाय नङामोन। दा फैबाय नालाय नुबाय, गोजोननाय जानो हागौ आंल' गोजोनाखै, गासिबो गोजोनदों बुंनो हाया। बरिया जियानो जा रायजो नोंथांमोन। बेफोरबायदि फुटबल गेलेनायाव आंहा मोनसे गिदिर जारिमिन दंलै, बेखायनो बे फुटबल आं फैनोबो बायो, दुखु मोनो। आफाया ओरैबायदि बल गेलेयोमोन, बल गेलेनायाव खामानि दामानि गासैखौबो गारजोबनानै एकदम फुंनिफ्रायनो जायगायाव मोनहैखायोमोन। आंखौबो सानफ्रामबो बल गेलेनायाव लांफायो, ओमफ्राय फिसाला उन्दैखौबो लांफायो। लांफाबाय, बिदिनो टाइम जाबाय, गेलेबाय। आंखौ एसे सिगां फज'ना लादों, फिसालाखौ एसे आगदाखै फज'ना लादों। ओरै बिफाया आफाया ओरै गसंना नायगासिनो दं। डेन्जार बल गेलेग्रा नांगौबो। दाना नायबाय दं, बलखौ लांबाय दं, गल सोहां जादों, गल जोबानो गल दुम जाबाय फिसाला। फिसालाया बेयावनो गोलाव जाखादों। दा बेखायनो फंबायखौ गोसोखांबाय थायो बेफोरबायदि बल खेला नुबानो। दा बेखायनो बल खेलायाव फैनो जोबोद दुखु मोनो। जियानो जाबाय Bromo, goalkeeper, jersey number 21, Didam Hazuari. Captain, jersey number 4, Dhansana Mosumotari. Jersey number 3, Urzai Bromo. Jersey number 31, Funka Mosumotari. Jersey number 18. Ini bisa diundikan. Ini di. Oh, ini.
Mana? Ayah biar.